नै लोगोफोर आंना बिबारा जा मोजां बारखादों गलाब बिबारा नायलाय बे मोनसे दानायावनो आरोना बे मोनसे दानायावनो खैथा गलाब फुल दङ नै खैथा बेयाव मोनब्रै मोनब्रै जा बुरजाखा नायलाय लोगोफोर जा गावदांदां गिदिर जा मोजां आरो बिथिंबो मेल्ला बारदों माने एसे हासार होबावनांगौ दंख' आरोना ओंखायनो बिबारा नै बेबायदिल' एसे मथ्र' जाना थाबाय आरोना बारस्रानो हायासै जा मोजां बारखायो आरो गावदांनो बेफोरबायदि माने बिबार बारसोबा न'फोराव बिबार बारसोबा गोसोखौ गोजोननाय मोनो आरोना सुकुन मोनो माने खुसि मोनो माने बिबार बारनायजों माने गोसोखौ रंजाखांनाय मोनो आरो जा मोजां बारखादों नाय गलाब फुलजोंलाय सोर हानोना रावबो हाया गलाब फुलनि महरजों मानसिनि महरजों रुजुजाया स' बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो आंनि ब्लगखौ हेल' एभ्रिवान वेलकाम बेक टु माय चेनेल आंनि चेनेलावहाय बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङै दङ आंबो मोजाङैनो दङ स' आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय मा भिडिअ टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै मिथिबाय जानो हागौ स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ आं स्टार्ट खालामसै चलो आंजों दखानि जाबा बिदि फैसा सानो मोनो आरो माया सोरनो माबा माबि नांगौबा नै लांफै बे दखानाव दङ दख'ना नांगौबा दख'ना मोनगोन आर'नाइ नांगौबा आर'नाइ मोनगोन आरो बेग नांगौबा बेग मोनगोन देलायग्राफोर नांगौबा देलायग्रा मोनगोन इन्दि जिबो मोनगोन नै हाबाफोराव हाबा सिजेन ना दायो नै बेगफोरबो मोनगोन खानायबो बोजागोन नै सोरनोबा नेल पलिस आरि नांगौबा सेम्पु नांगौबा आरो नै दख'ना सिम्पोल दख'ना दङ नै बिदन दानो बिदिथ' गानखायो नालाय बिदिसो गानखायो बेग दङ नै बिमाया लानो लुगैबाय दां रे नै जालाय मोजां नुदो दा माबा बिलाइ फिसा मोजां नुदो भिडिअ मोजां नुदो नै सिख्लाफोरनो बेग नांगौबा कलेजाव लानो नै माबायदि नांगौ नै आरो दाथ' हाबा सिजेन ना बेरायनायावबो लानो मोजां जायो नै बेगा नै खानायफोरबो जानोबा थ्रेडिं खालामनोबा हेयार स्पा खालामनोबा खालामनो हागोन आंबो थ्रेडिं खालामसै खानायाबो नै denserफंखा इउटुबार लानि मोसौ गावनो हाखाया Betul nang lu le. Man karko. Helna le. Tela konsin pemulai. Masa ne? Ani gungre bilun jadi mispaile. नै आबोलाहा मोनानायखाय जोंखौ ओंखाम जानो लाखिबाय आरो नैथिंजाय दाउ बुथारबाय नालाय हांगासिनो दाउखौ दाउ बिमा ना मा होनो बेखौनो बुथारबाय आरो लकेल दाउ न'निनो आरोना लकेल माने मिथिखायोना न'निनो दाउ होननानै नै दाउआहाय जा मेजेम गोनां माबाबो दङ आरोना बिदैबो दङ माने बिदै दैखाबाय थानायसो नालाय मेजेम गोनां जायो आरोना बिदि दाउआहाय नै जों आब'आहाय दाउखौ माबागासिनो साफा लागासिनो आरोना माने बोखानानै लादों बिदैया दाउ बिदैया नै मोनसे ओमफ्राय आरो
माने ओंखारथारसिगौमोन आरोना माने गाबोन फुङावहाय ओंखारगौमोन आरो बियो जाख'आवहाय दङ आरोना बेखौनो बुथारबाय माने मोजां दैथिरखायानो बिथिंजाय आब'आ गोदासिगोन आरोना आब'आनो गोदायो बिस्रानिया आब'आनो सङो माने रावबो गोदानो रोङानो ओंखायनो आब'आनो गोदायो आरो गोदानो मोजां मोनसै नालाय बियो दाउ न'आवबो सिगां सिख्लायावबो न'आव गोदासोखायोमोन आंबो गोदानो मोजां मोनो नैथिं गोदागासिनो आब'आ गोदानांगौ ने नैथिंजाय आरो मामाया आलु आरो कबि संगासिनो नै दाउ बेदरा जोंना मोनसिगोन दिन्थिबाय थायासै एवनायखौ माखौथ' दिन्थिबाय थानो ना बयबो संनो रोंखायो जा मेजेम ओंखारदों दाउ बिदै सेन्देलांबाय आंहाबो मेजेम ओंखारसोदों नै दाउआ मेजेम दंखासोयोमोन ना मेजेम ओंखारदों जा मोजां ayo nutrakai nudur serai lah nggak pare dia hadri juga di kain wakai naik langsung deh nggak gudu nah birmaku digiauहाय सोनानै लाना फैबाय जा मोजां फैखादों नालाय wah लांदों जोंखौ जालायदों खोमा हरजों लाबजोंनो आरामनो फैदों आरो नै आंहा मैया लाबोनाय बोरमाया माइरं जालालायनो आरोना होनि र' ने फाय जि मोजां खोनायो आरोना ख्रुम होनलायनो बोरमाया माइरं जायो होमबा आं मिथियानोमोन आंनिया माबानो नामाबो मा नाम होनो बिनिया सिलांगिनो ओमफ्राय बिनिया मा नाम होनो बुब्लिनो मा नांखौ देजादैलै जा खासावसाव नुदो फुंनिफ्राय सिखारनानै माने मोखांल' सुदों आरिदों हाथाय हुदों बिदि ओंखाम जाबाय खानायबो हवाखै जायख्रेख्रेयाव आरो न'आव थानायावलाय माखोथो हबाय थानो देलायबाय थानो ने बाहेरायाव थांबासो देलायनांगौ ना न'आव थानायावलाय आइदै खामानि मावबाय थानाय जाखायोना न'आव देलायना लाब गैया नै जागासिनो हान्थु खेरायलायना जादों जा जि मोजां आराम दांजायो ने जा मोजां दांजाखायो गोमोनथार मानसियानो माने फेदेरनाय नालाय न'नि मालिकआनो मानै बायना लाबोबाय आरोना माबानि बिएनि माबानि स्कलारशिप हाबनाय दंमोन आरोना फैसा ओमफ्राय बेजोंनो माबायनो जाना दंमोन आरोना मोनसे सिन गालांसै होननानै बोरमाखौनो बायनानै दोनबाय आरो आङो बोरमाया माने सिन थालांगोन नालाय बेलेग बुस्थुआथ' जाबाय जोब्बाय नङा होमबा बोरमाया थाबाय थागोन ना एसे मोजां आं बेखौ माबानि स्कलारशिप फैसा मोननानै बायनाय होननानै बुंनो हागोन नालाय ओंखायनो आरोना मैयायो मोनाखाबायमोन नालाय ओंखायनो भिडिअखौ लानो हायासै ओंखायनो दिन्थिनोबो हायासै माने न'आव मानसिया गैयामोननो ओंखायनो मोनायावसो लाबाय मोनायाव आरो बोरै लानो जायो खोमसि ना ओंखायनो लायासै बिदिनो गारियाव लाना फैबाय माबायदि फैदों नुखादों दा स' बिदिबा उनाव लोगो मोनसिगोन ना फैदेरनोसै आरानोसै मानैबो माने फान्थिबासो फिसाया बुरजा जायो नालाय फिसा बारायो फान्थाबाथ' मासेयानो थाबाय थायो नालाय स' बिदिबा भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै आङो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन मा भिडिअ लाबोनो जासै आङो भिडिअ हमग्राबो गैया आरो बेरायनोबो बहा बेरायहैनो जायो लोगोफोरबो नांगौ जायो मा भिडिअ लाबोनो जासै ओंखायनो आं भिडिअखौनो बानायनायानो जास्राया नोंसोरबो आंनि भिडिअखौ नाया नालाय मालाय बेलेगफोरनिखौ नायसोयो जायखौ मोजां मोनैखौसो नायखायो न' होमबा माथो बुंनो आरो दे बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन एसेनोसै